हेलौ लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेलाव बरायबावबाय आसाम पुलिस आपकामिं रिलिज जानो गोनां 15,000 वेकेन्सिस एन्ड 3,000 वेकेन्सिसनि बागै सावरायनो लादों। दा नोंथांमोना जायफोरा आसाम पुलिसाव मावनो इन्टारेस्टेड दङ दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थानो हागोन आरो मोजां मोनोबा लाइक खालामनो हागोन आरो नोंथांमोना पिएचडिआव बेसेबां नाम्बार मोनना दङ दानि सोलिबाय थानायाव थ' नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव लिरनो हागोन बेजों लोगोसे डिस्ट्रिक्ट लिरनो हागोन दा एडमिट गगोन ना गवा नोंथांमोना गावजों गाव डिसकास खालामलायनो हागोन। दा बिदिब्ला लोगोफोर बेनो जाबाय माखासे आपडेट होदोंमोन जाय आपडेटखौ 15,000 वेकेन्सिनि आपडेट होदोंमोन बेखौ सोर होदोंमोन जों बेखौ नायफिनबावगोन आरो लोगोसे एप्लाइआ माब्लानिफ्राय जाथावना बेखौबो जोङो बेयाव एनालाइसिस खालामगोन। दा बिदिब्ला लोगोफोर बे 15,000 वेकेन्सिखौ सोर आपडेट होदोंमोन जों बेखौ नायफिनसै आरो बिनिफ्राय 3,000 वेकेन्सिया माब्ला एप्लाइ जागोन बेखौबो जोङो नटिसखौ नायफिनबावगोन। दा लोगोफोर एबि आरो इउबिआव जायफ्रा पास जाना दंखायो नोंथांमोननि आनजादा जाहैनायनि चान्स दङ डिसेम्बर नभेम्बराव थ' बेखायनो नोंथांमोना रेडि जाखादो आरो लोगोसे गोनां नोंथांमोना बिजाब फरायबानो जाबाय आरो जायफ्रा एसएससि जिडिआव एप्लाइ खालामदों नोंथांमोननि एग्जामाबो जागोन नभेम्बर 16निफ्रायनो दा समरासनि एग्जाम जायो थ' नोंथांमोना दानिफ्रायनो मोजां फरायखादो। स' दानिया बे 15,000 वेकेन्सिखौ सोर होदोंमोन होनोब्ला 29 जुलाइआव टुइट खालामदोंमोन बेनो जाबाय फाइनेन्स मिनिस्टार आसामनि अजन्ति निय'गआ दा 15,000 वेकेन्सिखौ थाबैनो फिलआप खालामगोन होनना बुंदों आरो बिनि प्रसेसखौहाय सेप्तेम्बर 1निफ्राय जागायगोन होनना बुंदोंमोन नाथाय दासिमबो बिनि सायाव फैफिनाखै आपडेट आरो जेब्ला फैगोन नोंथांमोना नटिस मोनखागोन आरो बेजों लोगोसे बुंबावदोंमोन 5 निउ आसाम पुलिस बेटेलियन्स सोरजिनायनि दा बे 6,270 वेकेन्सि थागोन दानि एबिइउबिखौ गारनानै एक्सट्रा 6,000 ओंखारबावगोन होनना बुंदों। दा नोंथांमोना जेब्ला अफिसियेल नटिफिकेसन ओंखारबावगोन अब्ला नोंथांमोना नैबे 6,000नि सायावबो मोनगोन आपडेटखौ आरो लोगोसे जेब्ला ओंखारगोन नोंथांमोनाबो नैबे चेनेलाव मोनखागोन। दा लोगोफोर आसाम पुलिसाव बायदि बायदि पस्ट ओंखारगासिनो दङ जेरै एफिआरआवबो रिलिज जासिगोन आरो बेनिफ्राय 3,000 वेकेन्सिबो फैगोन गोदानै दा बिनि नटिस ओंखारदोंमोन आरो बे जेब्ला एप्रुभ जागोन अब्ला नोंथांमोना लोगो लोगो एप्लाइखौ खालामना लानो हागोन। थ' जायफ्रा दाखालि ओइचएस एबा 10 पास जाबाय नोंथांमोनाबो एप्लाइ खालामना लानो हागोन जेबो जिंगासिनांगौ गैया जास्ट नोंथांमोना डकुमेन्ट्सखौ रेडि खालामना ला आरो जायफ्रा एबि आरो इउबिआव पास जाना दंखायो नोंथांमोननि आनजादा नभेम्बर जोबनायथिं एबा डिसेम्बराव जाहैनायनि चान्सआव दङ थ' बेखायनो नोंथांमोना नांगौ थ' नोंथांमोना बिजाब फरायबानो जाबाय जाहाथे एग्जामा मोजाङै जाना फैयो आरो नोंथांमोननि साख्रिया मोजाङै जाना फैयो आरो जायफ्रा पास जाना दंखायो नोंथांमोना बेसेबां नाम्बार मोन्दों डिस्ट्रिक्टजों लोगोसे नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव लिरनानै होनो हागोन। दा बिदिब्ला जों थांसै दानिया सिगांनि भेकेन्सिखौ जों नायनोसै नटिस फैनायखौ। दा लोगोफोर बेनिसिम नटिसआ दाखालि ओंखारनाया भाइरेल जानाया आरो बे भेकेन्सिया 3,077 दा बेनि एप्लाइआ जागोन बादि मोनदों डिसेम्बरनिफ्राय आरो रिलिया जागोन मार्चनि सिगां 2022 थ' आसा खालामो नोंथांमोना बे नटिसखौ नायोब्ला थ' मार्चनि सिगां 2022नि सिगां जानो गोनां दा नोंथांमोना एबिइउबि आरो लोगोसे एफिआरआव दङ दा बेफोरबायदि पस्टआव एप्लाइखौ खालामनो हायो आरो जेब्ला एप्रुभ जागोन बे मोनसे नटिस इनभाइटसोमोन जेब्ला बे नटिसखौ एप्रुभ खालामो अब्ला नोंथांमोना अफिसियेल वेबसाइटआव नटिस मोनगोन लोगो लोगो जों एप्लाइखौ खालामना लानो हागोन। नैबे आसाम पुलिस एबि आरो इउबि आरो लोगोसे एसआइबो दङ बेनिफ्राय जुनियर एसिस्टेन्टबो दङ जायफ्रा ग्रेजुवेट जादों नोंथांमोना सिम्पल ग्रेजुवेट जादोंब्ला थ' बैसो बारबायब्लाबो नोंथांमोना जुनियर एसिस्टेन्टनि थाखाय एप्लाइखौ खालामना लानो हागोन। दा जोङो 43 एबा 45 इयार्ससिम जों एप्लाइखौ खालामना लानो हायोमोन जुनियर एसिस्टेन्टआव। दा लोगोफोर एसएससि जिडिआव जाय नोंथांमोना एप्लाइ खालामदों एग्जामा जागायसिगोन 16 नभेम्बरनिफ्राय दा बेखायनो रेडि जादो आरो नोंथांमोना जिके हानायसिबां नायदो बेनिफ्राय मेथ्स नायदो आरो रिजनिं नायदो आरो नोंथांमोननि एग्जामा अनलाइन जागोन 16 नभेम्बरनिफ्राय स्टार्ट जागोन। दा बेनि सोमोन्दै लोगोफोर आपकामिं जानो गोनां आसाम पुलिस रेलि 15,000 एन्ड 3,000 दा जेब्ला अफिसियेल वेबसाइटआव नटिस मोनगोन अब्ला नोंथांमोना थाबैनो आपडेट मोनबावगोन आरो बेजों लोगोसे नोंथांमोना हानायसिबां अफिसियेल वेबसाइटआव नायबाय थाबानो जाबाय आरो बेजों लोगोसे नोंथांमोना बड' जब इनफो इउटुब चेनेलावबो मोनबाय थागोन दा बेखायनो नोंथांमोना सम सम भिजिट खालामनो हागोन चेनेलाव। दा लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक खालामगोन आरो गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामना लानो हागोन बेबायदि आपडेट मोनबाय थानो आसाम पुलिसनि।